बिथांखौ दानसे आंजों आसिनि सिनायथिनि थाखाय आंनो गुदि खावलायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय आं दिनै दंफैयो कसुगाव निउ रायखंबारि स' बेवहाय गोदो गोदायनि समनिफ्रायनो माने 24 थि खेब जालायलायबाय बेवहाय बाट आं फार्स्ट टाइम दिनै मोन्थिनो मोन्दों जे बे गामियावहाय मोनसे माने एम्बु राजा आरो एम्बु रानिनि हाबा खालामो आं बे बाथ्राखौ मोन्थिनो मोन्दों आरो लोगोसे आंखौ लेंहरदोंमोन बेखौ फोसावनो थाखाय स' आं दिनै बेयाव फैदों आरो बिनिफ्राय जोंहा नैबे बिहुं मोसाहारि जे बिहं मोसाहारि जे आयं बिथाङा 1996 मायथाइनिफ्रायनो बे जे फेस्टिभेल बे फोरबो बेखौ बिथाङा खुंबोगासिनो दङ बिथाङा जेब्ला मा होनदों सेरफांगुरिनि मोनसे हाब्रुबारि होननाय गामि दंमोन बे समावहाय जेब्ला थादोंमोन बिथाङा मोनसे गोग्लैदोंमोन बेनो जाबाय बिथाङा बहाबा मोनसे दैयावहाय 8 घन्टा गाहामसिम हरनि माने बेलासिनि 7टानिफ्राय बा फुंनि 3टा 4टा गाहामसिम बिथाङा थादोंमोन बे समावहाय माने मोदाय नांदोंमोन बे समावहाय स' बिनि गेजेरावहाय माखासे समावहाय न' सिङावहाय बिथाङा हाबनो होलायै मोनसे जाथाय जालायदोंमोन बै समावहाय जेब्ला बैफोर जाथाय जानायखौ न'नि मानसिफ्रा मोन्थिनो मोनबाय जे गावसिनि गामिनि सासे सानजारां होननाय मोनसे फुजारि आफाया बे जाथाय जानायखौ मोन्थिनो मोनबाय अब्ला बै समनिफ्राय जेब्ला बिथांनि सायावहाय जे मोनसे एम्बु राजा आरो एम्बु रानिखौ फुजा होदोंमोन अब्ला बै समनिफ्राय बिथांनि जि जाथाय जादोंमोन बे हामदोंमोन आरोना स' बै समनिफ्रायनो लानानै दिनैसिम बिथाङा बोसोरफ्रोमबो एम्बु राजा आरो एम्बु रानिखौ हाबा होहोयो बिथाङा दा बिथाङा 2009 मायथाइयाव बिथाङा मोनथिनाय मथे बिथांमोना खोन्थानाय मथे 2009 मायथाइयाव बिथांमोना हाब्रुबारि एबा सेरफांगुरिनिफ्राय नैबे कसुगाव निउ रायखंबारियावहाय फैनानै थाफैदों आरो बे समनिफ्रायबो बिथांमोनहा दासिमबो गाराखैबो होनायखौ स' बिथांनिफ्राय मोन्थिनो लुबैदों जे बेफोरबायदि हाबाफारि जे लादों बिनिफ्राय ओरैनो नोंथाङा रायजो राजाफोरनो मा मेसेज होनो सानो जे एम्बु राजा आरो एम्बु रानिखौ हाबा होनायनि गेजेरजों बेनिफिट जे प्रफिट मोननाय आंनि समायखिरा दङ ओमफ्राय दा समायखिरा लाबावगोन जेसेबां सिबियारिफोर फैयो बिसोरनो सिगाङावनो खोमा खेबै आं जिउ मोनसेयाव जेसेबां बोसोर थागोन आं सिबिबाय थागोन बेखौ दा एसे एनै मानसिफ्रा जेसेबां फैदों बिसोरबो होफैदों दक्षिना होफैदों आंनि फुजा होनायनि फैसाजोंल' आं गारनाङाखै बयबो होफैदों बै एसे ओमफ्राय आंनि जिउ मोनसे जोनोम मोनसेयाव आंहा समायखिरा लानानै दा खोमा खेबै गिदिंख्लाय बयनिबो सिगाङाव समायखिरा लानाय जायो आं बे खामानिखौ गारनाय नङा आरो सिबिबाय थागोन आरो खुलुमबाय थागोन बुलिदाननि नेम बादि ओमफ्राय जोबथारनायाव जाहैबाय अखा बांखानि मोनसे बाथ्रा थायो नैबे साजायनायफोरखौ अखा हायैखाय दाखालिनिफ्राय अखा हाबाय थाबाय दिनै नागारना होनायखाय मोजां जाबाय बिदिनो अखा हायै फुजा बोथोराव थाग नागार होबाय थायो आरोखि दा आंनो नांगौ एसे सुंथाय प्लास नैबे मन्दिरसालि बेहाय आंनो नांगौ दा मानसिफ्रा खस्थ' मोनो अखा हायैखायसो दा अखा हायोबा दा खस्थ' मोनगौमोन आरोखि दामजाया देजाया ओमफ्राय जिरायजाया ओमफ्राय बे मुसुखा दङ बेफोरबा बिदि दोनजाया आफा होन हौनै सिख्रि सिख्ला दा बेफोरबादि खस्थ' मोनो आरोखि आंनि अनसुंथाइ लुबैनाया जाहाथे बै नङा बै बे एसे अनसुंथाइ होलायनानै बे निउ रायखनबारि गामियाव नैबे फुजासालिखौ आं जाहाथे मोनो अखा हानाय सान्दुंनिफ्राय जाहाथे रैखा मोनो बेखौ नांगौ आङो सिबिलांगोन आफा एम्बुनि फुजा आफा एम्बुनि हाबाखौ आं जिउ मोनसेयाव होलांबाय थागोन
स' माने बिथाङा बुंदोंखि नैबे जे बेवहाय फुजा खालामो एम्बु राजा आरो एम्बु रानि आरो लोगोसे बेवहाय जोंहा लोखियानो दं सरस्वतियानो दं जियानो मोदै जोंहा जाय देब देबी दङ आरो लोगोसे बेवहाय सिख्रि सिख्ला जायखौ बिथाङा फुजिबोबाय थायो जायखौ बयबो रायजो राजाफ्रा ज' जानानै फुजियो दा बेखौ मोनसे सेफटि होनो थाखाय मोनसे मन्दिरनि थाखाय माखासे अनसुंथाइ नोंथाङा बेनि बाथ्रा बुंदों आरो अनसुंथाइ नांगौ ओमफ्राय आं बेखौसो जेनेबा बेवहाय जे मन्दिर माने फुजा खालामो राजा रानि स' बेखौ एसे रायजो राजाफोरनो प्रसेस जे नों माबोरै नियमै बोरैहाय फार्स्टआव स्टार्टिं बोरै खालामो बेखौ एसे फोरमायना होयोब्ला मोजां माने होयो माने बेखौ सोंदों आङो दा गंगानोबो होयो मेरला बिराद मानसिफ्रा माने सिथर सिला मानलु मोनला आथिं आखाइ सानाय सुनाय डाक्टारजोंबो सिन्थायनो हामैया एसे एनै थुरि रोदा बाथा रोदाजोंबो हामो आं बेखौ होनांगौआ आं हारसिङैनो नङा गासिबो जेसेबां फैदों बे फैनायनि थाखायसो आं हारसिङैनो खर' सादों आरो हारसिङै खस्थ' लादों बेनिफ्राय आं खस्थ' लानायनि गेजेराव अनसुंथाइ मोनदों रां रुफा एसे एनै हेफाजाब मोनदों बे होनाया आं हारसिङैनो नङा आंनि न'खरनिल' नङा आरोखि बे गासिबो जेसेबां फैयो दिनैनि फैनाय बा मालाबानि समाव बे मन्दिराव फैनायनि थाखायसो मालायनि थाखाय गुबुननि थाखायसो आं बेबायदि गसंनाय जादों गांहाब उखैहाब गैला रानथाब उखुथाब ओंखाम सिन्थायनो मोनजाया फुंनिफ्राय सानसे मोनजाया बेबादि खस्थ'जों आं भुगिनानै दङ होमब्लाबो गासिबो जेखि धोरोम जाया जेखि हारि जाया सावताल नेपाल बांगाल जुंगाल आं नायि गैया नायजोबो आं गासिबो मन्दिराव फैनायखौ स' माने बुंनो सानदों बेवहाय जे माखासे गंगा देबि दङ हिन्दु धोरोमावहाय बे गंगा देबिखौबो फुजिनाय जायो जाहाथे जायफोर मानसिफ्रा माने मोनसे माननाय बेराम जायो सिथर जायो दैजों बेमार जानाय स' बेफोरजों एसे हामो बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो सानदों आरोना स' बे माने 1996 मायथाइनिफ्रायनो नैबे जोंहा बिहुं मोसाहारि आयंआ माने फुजिबोगासिनो दङ जेब्लानिफ्राय बिथाङा मैदेर मा होनो एम्बु बिथांनियाव गाखोदोंमोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों गामिनि मानसिफ्रा आरो नैबे जोंहा आदैया बे बाथ्राखौ खोन्थादों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय बिथाङा बिथांमोननि गामियाव जे सानजारां ना सानराजा होननाय सासे फुजारिया जेब्ला बिथांनि जे घटनाखौ मिन्थिनानै अब्ला जेब्ला एम्बु राजा आरो एम्बु रानिखौ लानानै माने जेब्ला फुजा होदोंमोन अब्ला बै समनिफ्रायनो बिथां हामनायखौ नुनानै दिनैसिम गोबां सुबुंफ्रानो जे एम्बु राजा आरो एम्बु रानिनि भक्त जानानै दङ बेवहाय गोबां माखासे भक्तफोर दङ बिथांमोननि बुंनाय जे बेवहाय जेसेबां किन दं बिथांमोना माखासे एम्बु राजा आरो एम्बु रानिखौ फुजिग्रा भक्तफोर गोजा आरो बिथाङा बुंनो सानदों बे बाथ्राखौ कि बेवहाय जिखिनि फुजा खालामनाय जादों बे गाव हारसिंल' नङा होनना बुंदों बिथाङा गोबां बयबो ज' लोगो नांनानै बे हाबाफारियावहाय जुक्त होदों बे बाथ्राखौ बुंदों आरो बियो थैजासिम सोलिलांबाय थागोन आं थाजासिम होननानै बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनो सानदों बे जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जा कुसुगाव आरो माने निउ रायखंबारि होननाय गामियाव सोलिदों बे जाथाया दिनैहाय बेसेबां जाखोमोनलाय 24 ना 24 थारिख जाबाय दिनैहाय ओमफ्राय बे 24थि खेब जाबाय आरो दासिमहाय ना 24 बार जाबाय आरो खुंनाया दासिमहाय 1996 निफ्राय लानानै स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना बे बाथ्राखौ जाहाथे बयनिबो शेयार खालामो जाहाथे बेखौ माने जायफोर मानसिफ्रा एम्बु राजानि माने हाबा होयोब्ला जे अखा हायो आं बे बाथ्राखौ उन्दै समावसो मोन्थिनो मोन्दोंमोन दिनै आं खिन्थु गावनि साखि जाबाय जे एम्बु राजा आरो एम्बु रानि बिसोरखौबो माने हमनानै जोङो हाबा होनाय बा बेखौ फुजिनाय बे बाथ्राखौ आं दिनै जुक्त बाबाय दिनै नैबे सासे जोंहा आयं माने बिहं मोसाहारिनि दारै आं बेखौ नुनो मोनबाय थेंक इउ स' माच बिनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय थेंक इउ जय आफा
So guys बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बैंक एटिएम दं खाथियावनो बेयावहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो बेयावहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जिरे आंटी बैठते यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो भी है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया जाता है पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है यहाँ पे सारा ग्लास है ये सब ग्लास है ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है क्या प्रॉब्लम है वो सब देखेगा उसके बाद आपका ग्लास तैयार होगा सो 5 मिनट्स में ये हुआ है आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा ये खाजलगांव सेंटर में है डिस्ट्रिक्ट सिरांग में है खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल